खुलुमबाय नोंथांमोनाथ' बिटिसिनि बायह्रायाव दङ आरो बिटिसि बा बिटिआर माला हाबगोन हाबगोनसो होनदों, दाबो हाबाखै। नाथाय असे माने बर'नि सेन्टिमेन्टआ जोंनि बै नन बिटिसिनि बायह्रायावसो दं, जायफ्रा माने बिटिसिनि बायह्रायाव बर'फोर गोबांथार दं, जेरै बिश्वनाथ, गहपुर, हलंगि। बेहाय थानाय बर'फ्रा ओरैबायदि माने सेन्टिमेन्ट दं बर' हारिनि थाखाय। नोंथांमोनहा जोबोद मोजां खामानि मावगासिनो दं, दाबो गावनि राव हारिमु बेखौ बावाखै। जोंनाव थांनो हा, जोंनाव नाय नोङो, जेनेबा नों बिटिसिनि बा बिटिआरनि आन्दारावनो बाक्साफोर डिस्ट्रिक्टआव गोबांथार न'खरफ्राव बर' रावखौ रायलायला। आरो जोंनि क'क्राझार टाउनावबो दङ मोनसे मोननै फेमिलि, बिसोर बिराद दुगा, गावनि गथ'फोरखौ बर' राव फोरोंला, एसामिससो रायलायो न'खरावनो। बर'लेण्डनि केपिटेल होनो क'क्राझारखौ, अब्लाबो माने मोनसे मोननै न'खर दङ, बिसोर बिराद दुगा, माने एसामिस रावसो फोरोङो गथ'फोरखौ, बर' राव फोरोङा। नाथाय नोंथांमोनहा बिटिसि बा बिटिआरनि बायह्रायाव थानानैबाबो दिनैहाय नोंथांमोनहा बर'नि हारिमु राव बेखौ फोथांनानै दं। आरो दिनैहाय बे जंगल रिजर्ट बेनि लन्चिं प्रग्राम जादों। गोबांथार मानि मोसानाय खननाय रंजानाय सोलिगासिनो दं, जानाय लोंनाय जादों। बेनो जाहैबाय अरुणाचल आसाम बर्डार, बेयो हलंगिनि साखाथि सनाजुलि होननाय जायगायावहाय, बेबो बिटिसि एरियायाव गोलैयोदां आंनि मथेबा, आं मोजाङै मिथिया। दानि बे बिटिआरनि गोदान सिमा बाहाय गोलैगोन ना, नाथाय जों दाबो मिथिया माला गोलैगोन। हाब्बाय हाब्बायल' होनदों, बिश्वनाथ गहपुराबो बिटिआराव हाब्बाय, नाथाय माला हाबगोन दासिमबो जेबो माबायानो गैया। जेखियानो जाया मानो, नोंथांमोनहा अब्लाबो मानि दासिमबो बर'नि राव हारिमुखौ गाराखै, बर'नि सेन्टिमेन्टआ दं। बाहाय फैदों आरो गोबांथार बर'फोरखौ लोगो मोनदों आङो हो, फैनानै राइडआव फैदों ना आरो हेल्प खालामदों। जोंना मैया मोनायाव गंसे गारिया जोंना लामायाव थाबथानानै दंमोन, माने दालां गैया हो, माने दैजोंसो बारस'नांगौ नालाय, मोना नालाय मिथिया, लिगा बे आसोल थांलाय फैनाय माने हाब्र'दों। औ, बेहाय ओमफ्राय जोंना गारिया थाबथानानै थादों हरसे। ओमफ्राय जोंना नै जेसेबां बे सनाजुलि ओनसोल बा हलंगि ओनसोलनि दैमालु सेन्टारनि बर'फोर, बिसोरो दहाय फुङाव जेसिबि लानानै जोंनि बर'खौ, जोंनि गारिखौ मानि बोखांना होदों। आरो दा बेनि थाखाय जोङो दा गारिखौ मानि सालायफिननो हाबाय। बेनि थाखाय जेसेबांखि जोंनि बर' रायजो राजा बे जोंनि दैमालु सेन्टार बा हलंगि ओनसोलनि नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय गोबांथार मानि साबायखर बावनाय जाबाय। आरो आसा खालामबाय सोरबाफोर बेबायदिनो बर'फोर फैनानै खैफोद आफोद जायोबा नोंथांमोनहा बेबायदिनो हेफाजाब होबाय थागोन होननानै। आरो मोजां सनाजुलि बे जेनेबा बे एरियायावथ' जोंनि बर'आनो नालाय, बर'फोरजों बर' गामि गोबां दं। बे सनाजुलि अरुणाचल बे जंगल रिजर्ट लाबोनाय मानि जोंनि बर'फ्राबो डेभेलप जानाय, गोबांथार मानसिफ्रा बाहाय खामानि मोनगोन आरो गोबांथार टुरिस्टफ्रा बाहाय थाफैगोन आरो बेरायनो गाइड नांगौ जागोन। बेनि थाखायनो आङो खावलायो, जोंनि बर' हारिनिफ्राय जोङो टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होनांगोन। टुरिजम डिपार्टमेन्टखौ इम्परटेन्ट होयोबा अट'मेटिकलि डेभेलपमेन्ट फैयो। बायह्रानिफ्राय मानसि फैयोबा फायसाया बायह्रानिफ्राय लाबोनाय जाबाय, जोंनावनो थालांबाय। सोरबा टुरिस्ट गाइड खालामना मोनजागोन, सोरबा हमस्टे खालामना मोनजागोन। आरो बायह्रानिफ्राय मानसि फैयोबा जानो लोंनो नांगौ होनबा मैगं थाइगं बेदर फानना मोनजागोन, सोरबा टेक्सि ड्राइभार बा टेक्सि सालायनानै मोनजागोन, आरो गोबांथार बिदिनो हमस्टे बायदिसिना खालामनानै जोङो रांखान्थि खामायनो हागोन। आरो बेनि थाखायनो जोङो टुरिजमखौ इम्परटेन्ट होनांगोन। जोंनि जेसेबांखि बड'लेण्ड बा बिटिआरानो जा बा जेसेबां जोंनि बे बर'नि ओनसोल, जेरै जों बिराद लाखि, मानो होनब्ला जोङो भुटान बर्डारनि सेराव, अरुणाचल बर्डारनि सेराव जोंनि बर'फ्रा। बेनि थाखाय आं खावलायो जोंनि इन्टेलेक्सुयेल एबा जोंनि बर'फोरनि हादुंगिरि होनो ना, जेनेब्ला ना खुंगिरि बिथांमोनहा जाहाथे टुरिजम डिपार्टमेन्टखौबो इम्परटेन्ट होयो, जाहाथे जोङो इनफ्रास्ट्राकचारखौ जोङो मोजाङै मोजां डेभेलप खालामो। इनफ्रास्ट्राकचार डेभेलप नङाबा बाहेरानिफ्राय मानसि फैया। इनफ्रास्ट्राकचार मानि लामाया मोजां जानांगोन, बेनिफ्राय थानायनि थाखाय सुबिदा जानांगोन हो, बेनिफ्राय जानाय लोंनाय गासिबो जोंनि बर' कालसारनि बेखौ मोनजोबनांगोन। आजिखालि मानि बाबाय एखे एखे मानि जानायखौ, दिल्ली बम्बाइ बा फरेन कान्ट्रिनि बिसोरो ट्राइबेलनि जानायफोरखौ लुबैयो, गुबुन हारिनि जानाय लोंनाय। बेनि थाखायनो जोङो मानि वार्कशप बा सेमिनार्स लानांगोन गामि गामि थांनानै हो। मारैहाय टुरिस्टफोरखौ जोङो माने welcome खालामनांगोन, माबायदि रायलायनांगोन, जानानै लोंनानै दंखि होलाबायनानै जानाय नङा। आरो ओंखायनो गोबांथार जोंनि लाइमोन बर' सेंग्रा सिख्ला जोङो टुरिजोम बे माने डिपार्टमेन्ट बा टुरिजोम फरायनाय ना टुरिजोम मेनेजमेन्ट बे फरायनायखौ जोङो लानांगोन। अब्लासो जोङो गुबुन हादर बा इन्टारनेसनेल बा नेसनेल ना गुबुन रायजोनिफ्राय फैनाय आलासिफोरखौ जों जाहाथे मोजां रोखोमै जोङो बरायनो हायो ना, मोजां रोखोमै जाहोनो लोंहोनो हायो बा बेरायहोनो हायो। अब्लासो मानि आरो लाबोबावगोन बिसोरो, ओइ उमुक जायगायाव थां, ओइ ओरै उमुक जायगानि मानसिफ्रा माने बिराद मोजां हस्पिटेलिटिया आरो जानाय लोंनाया बिराद गोथाव, जायगाफ्रा समायना, बाहाय जेबो रेप केस जाया ना, सिखाव खावनाय जाया, नांलायनाय जाया, धमखि होनाय जाया, बेफोरबायदि। आरो माने जों सोलोंनांगोन, टुरिजमखौ जोङो लाबोनोबा, डेभेलप खालामनोबा जोङो सिखाव खावनाय थानाय जानो नाङा, बुलाय सोलाय जानाय नङा, धमखि होनाय बेफोरबायदि थानो नाङा आरो। बेयावनो गेजेराव मोनसे सोंथिखौ जोङो सोंनो लुबैदों। नोंथाङा बर' आसामिसनि खोथाखौ बुंदों, बेनि सायाव गोबां दैदेनगिरिफ्रानो माने बर' रावाव फरायनांगौ, बर' रावाव सोनांगौ होनो, नाथाय बे गाव गावनि गथ'फोरखौ, गथ' गथायफोरखौहाय बर' रावाव सोआलासिनो गुबुन आसामिस मिडियामफ्राव सोयो। बेफोरनि सायाव मा बुंनो सानो? आङो बुङो, दा जेनेब्ला ग्लबलाइजेसन ना, जोंनि दुनिया दा ग्लबलाइजेसन जाबाय। गोदोबा मानि लिमिटेड बाउन्ड्रिमोन। दा जा आं सानो जों बिराद स्मार्ट जानांगौ। जोंनि इण्डियायाव गोबांथार रोखोमनि हारि दङ, राव दङ, गावजों गावनो नाख्रेबलायनाय। जोंनि हारिया फरायनायाव गैया, रांखान्थियाव गैया, राजखान्थियाव गैया, बेखौ नाख्रेबो। दा जों स्ट्रं जानोबा जोंनि बे इण्डिया डेम'क्रेटिक, गोबांथार राव दङ, हारिमु दङ, हारि दङ। दा बिसोरनिफ्राय जोङो आगयनोबा बा एडभान्स जानोबा जोंनो गाहाम सोलोंथाइ नांगौ। आं बेखौनो खावलायो आंनिफ्राय, माने बबे सोलोंथाइखौ लाबा जोंनि हारिया डेभेलप जागोन, गुबुन हारिया नाख्रेबनो हाया, आं सानो बे सोलोंथाइखौ लानांगौ। मानो होनब्ला आजिखालि हारिजों हारि नाख्रेबलायनायसो। बबेबा हारिया खमजर, बेखौ नाख्रेबनानै सिङाव दोनबाय। बेनि थाखायनो जोंनि बर' हारियाबो सिङाव थानो हाया, थानो नाङा। बे आंनि मानि एक्सपिरियेन्स आरो आंनि बुजिनाय। जोङो ओंखायनो ओरैबायदि सोलोंथाइखौ लानांगोन एडभान्स। बबे सोलोंथाइखौ लायोबा जोङो एडभान्स जागोन, बयनिफ्रायबो रांखान्थियावबो राजखान्थियावबो आगयगोन हो, फालांगियावबो आगयगोन, आं सानो बेफोरबायदि सोलोंथाइखौ लानांगौ। आंनिफ्राय बिबुंथिया बेनो। भारतनि गोबां बाहेरायावनो बेरायना फैबाय। औ। नोंथांनि एक्सपिरियेन्सखौ एसे खोन्थागोन नामा? भारतनि आरो आङो मानि भारतनि बाहेरायावबो बेरायबाय। बेनो आरो जों भारतनि बाहेरायाव बेरायोबा बिसोरो नोंनि धोरोमखौ नाया। जोंना भारताव मा धोरोम, धोरोमासो मानि प्रायरिटि। धोरोमखौ लानानै गावजों गावनो बुलाय सोलाय, सुवा सुथि। नाथाय नोङो भारतनि बाहेरायाव थांनाय लोगो लोगो नों मा मावो, नोंनि इनकामा मारै फैयो, बेखौसो नायो। दा आं दहाय बेखौनो बुंदों। अब्ला जोङो ओरैबायदि सोलोंथाइखौ लानांगोन, मोजां सोलोंथाइ। मोजां सोलोंथाइखौ मोनोबा जोङो रांखान्थियावबो आगयनो हागोन, राजखान्थियावबो आगयनो हागोन। रांखान्थियाव मारैहाय आगयनो हागोन? रांखान्थियाव मोजां फालांगि हो। गुबुन हादराव थांबाना, भारतनि बाहेरायाव थाङोबा बिसोरो सोंगोन, नों मा मावो, नोंनि इनकामा मा, बेखौ सोङो। नों मा दोहोरोमनि, बेखौ सोङा। नाथाय जोंना इम्परटेन्सआ माखौ होयो? दोहोरोम। बेनिखायनो आं होनो, दोहोरोमखौ जों इम्परटेन्ट होनो नाङा, गुबै सोलोंथाइखौ लानांगौ। गुबै सोलोंथाइ मोननाय लोगो लोगो जोङो मिथिगोन राजखान्थिया मा, रांखान्थिया मा। जोङो हारिखौ जौगानोबा जोङो जोंनो गुबै सोलोंथाइखौ लानांगोन। आरो बबे सोलोंथाइखौ जों लायोबा गुबुन हारिनिफ्रायबो जोङो एडभान्स, गोजौआव आगयनो हागोन। मानो होनबा जोंना गोबांथार रोखोमनि हारिफोर दङ ना, ट्राइब्स, जाथि, राव दङ। बबेबा हारिया खमजरबा, पपुलेसना खमबा बेखौ नाख्रेबनाय। डेम'क्रेटिक कान्ट्रि, बुजिबाय? ओंखायनो जोङो पपुलेसनखौ बारायहोनांगोन। दा जों गोबांथार नुयोना, गथ'फोरखौ सासे सासेल' लायो। डेम'क्रेटिक कान्ट्रियाव "Population is a power" होननाय दङ। ओंखायनो जों हागौमानि पपुलेसनखौ बारायहोनांगौ। एटलिस्ट साथाम बा साब्रै गथ' खांनांगौ। दा मा खालामो? गोबांथार माहाजोन माहाजोन मानसिफ्रानो गथ'खौ सासेल' खाङो। गथ'खौ सासे खालामनाय लोगो लोगो ओरैसो थांबाय नै नेर' माइनास। आरो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव मा डेम'क्रेटिकखौ जोंनि बर'आव मा होनो? सुबुं दारा हादर। मा होनो? सुबुं दारा हादर। सुबुं दारा हादोर। पपुलेसन खमबा पलिटिसियानसफ्रा रावबो इम्परटेन्ट जाया। ओइ बेना बहरा मा, ओइ 3000ल' बा 2000ल' बा 1000ल' इम्परटेन्स होगोन। दा बे बांगालफोरखौ मानि थाखाय गियो? पपुलेसना ओरैफोरबायदि, बिसोरो भट इलेकसनाव बिसोरो टटेलि चेन्ज खालामनो हायो। ओंखायनो डेम'क्रेटिक कान्ट्रियाव जोङो पपुलेसनखौ बारायनांगौ, आरलि साथाम साब्रै गथ' खांनांगौ जोङो। बेनोसै आरो आंनिफ्राय बुंनांगौआ। जायफ्रा बुजिबाय बुजिखाबाय, आरो बेनिफ्राय बुंनांगौ गैला। नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव साबायखर बावनाय जाबाय। नोंथांमोनहा बे बिटिसिनि बाहेरायाव थानानैबाबो जोंनि जेसेबांखि मानि बर' गामि दं बा बर' ओनसोल दं, मा मा जादों जोंनि बर' ओनसोलाव, नोंथांमोनहा बे खबरखौ माने दैथायहरगासिनो दं। बेनि थाखाय नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय आरोबाव मानि साबायखर बावनाय जाबाय, आरो रोजा रोजा साबायखर बावनाय जाबाय। Thank you सै दे, खुलुमबाय।